मेडाम नोंथाङा दिनै UPL दोलोआव मानगोनां राजु नार्जारी सार बिथांजों जइन जाबाय जइन जानायनि उद्देश्यखौ खोन्थानो हागोन ना आंनि जइन जानायनि उद्देश्यआनो बेनो बिथांखौनो मोजां मोननानै बिथांनि आदर्शखौ नुहुरनानै आं फैनाय जादों जेन' बिथाङा देरहानानै गासैबो रायजोनि थाखाय मोजां मावलाङो बेनि थाखाय आरो आंहा रावनियाव सायावबो गाज्रि साननाय गैया आं BPF पार्टियाव दङमोन बसगाव प्राइमारिनि उमेशनि प्रेसिडेन्ट जानानै आरो आंहा गोबां समस्या दङ सिङाव बे समस्याफोरनि थाखायबो आङो बिथांनिफ्राय देरहाब्ला जे हेल्प खालामगोन बेनि थाखाय बिथांखौनो मोजां मोननानै आं सापर्ट होनो फैनाय जाबाय जइन जाखांनायनि उनाव नोंथांनि प्लेनिं एन्ड पलिसिया माबाफोर थागोन नामा आइजो माहारिनि सायाव प्लेन पलिसियाथ' स्कप मोनोबा नोंथांमोननिफ्राय मावलांनो हागोन हेफाजाब मोनोबा आरो जायफ्रा आंजों दङमोन बिथांमोनाबो आंखौ नुनायनि उनाव मोजां मोननानै फैनो हागौ बिसोरबो बिथांजों सापर्ट होनो थाखाय नोंथांजों साबेसेसो मेम्बार्स दं बायदि फैगोना आरो दा फैनाया बेसेबांसो सापर्टआव दङ 10 जनसोआथ' दा सापर्टआव दङ बिथांमोनहा आरो बेनि उनाव आंखौ नुनायनि उनाव फैबावनो हागौ बेखिनियानो नोंथां फैनायनि थाखाय BPFआ बेसेबांसो खहा जानो हागौ खहा जानायखौथ' आं बुंजोबनो हाला बेसेबां खहा जागोन बे सिंनि बाथ्रा सिंनिखौथ' आं बुंजोबनो हाला खहाखौथ' जागोनखौ नुहुरगासिनो बेनि थाखायनो आं फैनाय जाबाय जोबनायाव माबाफोर बुंनो सानो सराइबिल समस्तिनि थाखाय सराइबिल समस्तिनि थाखायथ' आं जेबो बुंनो थाङा बिथांमोननि मावनाया बिथांमोननि खिन्थु आंनि मावनांगौआव आङो लामाखौ नुहुरबाय बबेजों थांब्ला मोजां जागोन बे लामाखौ नुहुरनानैसो आं दिनै नोंथांमोनजों फैनाय जाबाय बेखिनियानो